खुलुमबाय हाय लोगोफोर दिनै रबिबारनि मेथ्स लानानै फैदों स' आं किताब लाखादों एलपि स्कुलनि जोङो जितु टेट होगोन एलपि स्कुलनि आसाम टेट स' बिनि मोननैसो रबिबार जोंनिखौ लादों आर्ट्सनिफोराबो नायनो हागोन जोंथ' प्राय साइन्सनि बा मेथ्सनिफोरा नायखायानो जों खिन्थु आर्ट्सनिया बावगार हाबनानै थायो गोबां बोसोर प्रेक्टिस खालामा नालाय स' बिनि रबिबारखौ मारै दिहुनो बेयाव मोननैसो मेथ्स दङ बे रबिबारखौ मारै दिहुनो जोङो नायलांगोन थाबनो नोंथांमोना बै लादोंबा रेडि खालामनानै ला स' आङो बानायलांना देखायनो नागिरदों नैबे किताबनि कुइसन लादों बिदिनो आंनि बिसिनानै लादों किताबखौ ग्रोब स' नायनानै ला स' रबिबार जुदि दिहुननांगौब्ला जोङो मोनसे फर्मुला दङ बर्गनि फर्मुला स' बर्गनि बे फर्मुलाखौ नोंसोर बैयाव लिरनानै ला बा याद मखस्थ' खालामनानै ला माबायदि मखस्थ' खालामगोन मोनसे न'आव जुदि जोङोब्ला से जुदि थायोब्ला बेसे जागोन 1/9 आरो नै न'आव दङब्ला 2/8 जागोन बायाव दङब्ला बाया थागोन पुरा टेनसन गैया आरो 6 दङब्ला 4/6 आरो 9 दङब्ला 3/7 बेखौ नोङो गोसोआव लाखिनांगोन थाब दिहुनोबा दै सर्ट टिक आरो नैबे निखौ मखस्थ' लाखिदो 1 स्क्वायर बेसेबां 1 आनो जागोन 2 स्क्वायर बेसेबां 4 3 स्क्वायर बेसेबां 9 4 स्क्वायर बेसेबां 16 5 स्क्वायर बेसेबां 25 आरो 6 स्क्वायर बेसेबां जागोन 36 बेबायदिनो आङो 30 ता लिरदों नोंसोर हायोबा 99 लासे लिरना लाबानो जाबाय दै जोंहा दायो नैबे किताबनि लादों नालाय मोनसे किताबनि अंक लाग्रोनि जोङो नैबे किताबनि दै खनसे बुंफिनदों नाय बेयावहाय दङ वाइट एक नाम्बार एक्सारसाइजआव दङ बाखि जों नाया मिथिंगालि नुगोन ना नियाव बरेफोर बानायनि 1 नाम्बार दङ 17161 नों बेखौ माबायदि दङ नाय कुइसना नैबायदि दङ गैया नाय नोंथांमोननियाव दङ कुइसना बेबायदि नायनाय स' जोङो माबायदि खालामोब्ला बेखौ जागोन नाय दायो नैबे मोनसे न'आव दङ नैबे मोनसे न'खौ नायनो दं नैबायदि बोना लाग्रो ओरैखौ बोना लाबाय आरो दै बिसोर मोननैखौ बिना नैबे मोनथामबो एक्सट्रा जागोन बिराद सर्टकाट दिहुननो हागोन नैबे मोननैजों ज' जागोन नैबे मोननैजों ज' खालामना लादो बिदिनो बेखौ खालामदो दा नायदोलाय जोङो नैयाव से थायोब्ला जोंहा बेसे जायो होनना बुंदोंमोन 1/9 बेखौ गोसोआव लाखि आरो फर्मुलाखौ दै 1 थायोब्ला 1/9 गुड बरिया दा होमबा जोङो नैयावहाय 171 मा अनजिमा दङ नै स्क्वायराव नायदों मा अनजिमा दङ 171 नि खाथि अनजिमा 16 मिलाया 169 नैबे मिलायगोन दै बेखौ होमबा नोङो मा खालामना नैयाव 13 होना ला नैयाव 13 होना ला नैयाव 13 into 13 बेसे जागोन नोंथ' दहाय मोनखादोंमोन ना बेसे जागोन जोंहा 169 नैयाव 169 होना ला नैयाव 169 दानिया दानख' बेसेबां 7 निफ्राय 11 थांबा बेसे जागोन 7 निफ्राय 11 थाङोब्ला बेसे जागोन बेसे जागोन नैयाव 9 2 नैयाव 2 जागोन नैयाव 2 जेबो गैला दा बेयावहाय मोनसे रुल दंबावो दै बिराद थाब दिहुननो हागोन बेयावहाय रुल मोनसे दंबावो दा बे रुला जाबाय ओरैबायदि नैबे नैनिख्रुइ नैबे जुदि फिसा जायोब्ला दै नैबे गिदिर नैबे फिसा जागोन ना नैबे गिदिर नैबे फिसा नैबे गिदिर जाबाय नालाय नैबे गिदिर जायोब्ला बेसे जागोन नैबे 1 आ फैगोन बेखौ मिथिलाय सिगांनि अनजिमाया फैगोन 1 आरो जुदि नैबे गिदिर जानायब्ला हमना ला नैबे 13 दङमोन नैयाव 15 फैनो हाबाय आरो नोंनि मानसि अनजिमाया 15 फैनो हाबाय आरो 15 माबि जागोन नैबे गिदिरा जागोन बेखौ बिराद सानफ्रोमब्ला बिराद कमन कुइसन जों थाब दिहुननो हाबा जों बे किताबखौ मोनदों नालाय थाब आंनिब्ला मोनसेबाबो होथारगोन ना 1 नाम्बार मोननायानो बहानि नङा होमबा लोगोफोर स' बेनिखायनो जोङो नैयावहाय बेसेबां मोनदोंमोन दहाय 2 मोनदोंमोन स' 2 मोननायनि थाखाय नैबे गिदिर जाबाय नालाय बेनिखायनो गिदिरनि थाखाय बेसे जागोन जोंहा नैबे 1 जागोन नैबे 1 आनो थाबाय नैबे 3 आनो थाबाय नैबे बेसे जागोन दानिया 1 बजना दोननो 1 नाय अपसन नाम्बार बेसेबां दङ एन्सारा अपसन नाम्बार बेसेबां दङ ए आव दङ कारेक्ट किताबनिया भुल थायो दै किताबना गोबां भुल दङ खिन्थु नैबे कारेक्ट एन्सार ए दिना लाथाब स' 1 नाम्बारखौ बानायबाय 2 नाम्बारखौ बानायनायनि नङा होमबा 2 नाम्बारखौ बानायनायनि 1 खौ बानायबाय 2 नाम्बारा बेसेबां जागोन जोंहा रुट अभार बेसेबां दङ 64009 दा बेखौबो खोन्दो खालामना नैबे खोन्दो खालामला मोननै आरो नैबे मोनथामखौ लागोन मोनथामनिबा दै मोननैनिबा आरो सहज मोनब्रैनिबा आरो सहज मोनथामनिबो दङ पइन्टनि मिथिबायना जोंहा बारा गोलाव जाबाय भिडिअखौ आपल'ड होनो टान जायो नालाय होमबाबो सर्ट स्पिडआव बानायनो मोननोसै ना 640 जोङो अब्ला जोङो नैबे 9 थायोब्ला जोंहा बेसे जागोन 3/7 जागोन 3/7 7 नङाबा 3 जागोन आरो दै 3 नङाबा 7 जागोन स' नैबे अनजिमा खाथिनाय मोनथाम दं अनजिमा खाथिनाय 640 बहा जागोन 7 नि गुरुबो जाबाय 6 7 6
6 जानानै बे 25 ने जानानै बे 25 दे बेसे जागोन 6 to 5 बेसे जागोन 25 into 25 जादो 6 to 5 जी जाहैबाय नियाव थालांबा जी जाबाय जिनिफ्राय 5 थांबानियाव बेसे जागोन जिनिफ्राय 5 थांबा 5 थांबानियाव बेसे जागोन 1 दाना माबे गिदिर जाखो नैबे गिदिर जाबाय आरो नैबे मा जाखो फिसा सेम नैबेदिनो दहायनि जि बानायदों नैबे मा जादोंमोन गिदिर जादोंमोन नैबे फिसा जादों बिनियाबो एखेयानो जाबाय अब्ला जोंनि सिगांनि मोनसे जगोन नैबे 3 मोनसे जगोन आरो स' होमबा नैबे 25 खौ लिरखादों एन्सारा 25 आ जाखासिगोन बिनिफ्राय नैबे फिसा जाबाय नालाय फिसा जाबाय नालाय बेयाव बेसेबां 3 7 आ ज'आ दै नैबे जुदि गिदिर जानायबासो 25 नि गिदिर जानायबासो जोंहा मा जगोन 7 आ जगोन स' बे खिथाबाव बेसेबां नाम्बाराव दङ नाय बेसेबां नाम्बार दङ ए वा बरिया खिथाबाव होबा हाखागोन लोगोफोर बरिया स' नैबे मोनसेखौ बानायना बानाया 3 नाम्बारखौ नोंथांमोना बानायफिननो हागोन आं 3 नाम्बारखौ गोलाव जानोसै नामा भिडिअआ नोंसोर हागोनानो प्रेक्टिस खालामबाय फिसाखाय दे स' होमबाबो मोनसे बानायनायसै बेखौ मोनसे थाब नायना ला मोनसे सङोबाय स' 3 नाम्बारा बेसेबां दङ आर्ट्सनिफोरनि थाखाय दै साइन्सनिफ्रा माला बिराद हायो मेथ्स लाग्राफ्रा बिराद हायो किन्तु बिदिनो आरो आर्ट्सनिखौ इमान नेग्लेक्ट खालामजाया आर्ट्सनिफ्राबोथ' बिराद दं किन्तु बहुत दिन बानाया नालाय बाहरनानै थायो स' बाहरना थानायखौ बानायनि नों बेयाव मा खालामनांगोन दिहुननांगोन आरो नैबेनि माना बेसेबां होनना बुंदों स' बिनि माना बेसेबां ओंखायनो नों दिहुननो हागोन 2025 इजिकेल नियाव x हमना लायोलै जोङो 81 ना बेसेबां जागोन 9 होना लाखादोलै 81 ना बेसेबां जागोन 9 ना 9 होना लाखादो नैखौबो नायखायोमोनसो बिनिखौ बाखागौमोनसो जोङो स' बिनिखौ बानायलांखानोसै दै सर्टकाटाव बानायलांना जोङो नै मोननैखौ हमदो 5 दङ 5बाथ' टेनसन गैया नै 5आ गासिबो जेरैखि जाया गोसो जागोन 5आ 5आनोखा स' होमबा नैजिनिखौ नायदो 25 जोङो बहा जागोन 25 जिर' 24 जागोन 4 into 4 बेसे जागोन जोंहा 16 16 ना बेसे जागोन 16 जागोन 4 समान जादों समान जायोब्लाबो जोंहा मा जागोन समान जानो होनबाबो जाया नै 4 जाबायथ' स' 4 जायोब्ला समान जायोब्ला जोंहा 4 खौ समान माबानो इकुवेल जाबाय नालाय गिदिर जादों नालाय बेसे जागोन 5निबो टेनसनानो गैया 5 होना लाखादो 4 जाबाय नियाव 5 जाबाय नियाव बेसे x जाबाय नियाव बेसे जागोन 9 सानजा दै 9 सानजाखौ नों मा खालामनो हायो 9 x बो खालामना लिरनो हागोन 9x होमबालाय x खौ नैथिं खालामनोसै इमप्लाइ होबाय निखौ x खौ नैथिं लिरबाय दै x खौ बे 9 खौ हरगोन आरो जेनेबा 45 बा नोंसोर बुजि मोनाबा आं ओरै खालामनानै 45 निखौ 9 खौ लाना फै 45 निखौ 9 खौ लाना फै ओरै x होगोन जागोन राननानै हो बेसे जागोन 5 मोनगोन इयाव 5 x नि माना बेसे जागोन 5 नियाव 5 जानांगौ आरो एन्सारा स' x नि माना 5 नंगौना नङा नाय नोङो x नि माना 5 नंगौना नङा येस ए नाम्बारानो 5 दङ जामारदों दै आरो जाखागोनबो नोंथांमोना थाब थाब हागोन गैयिखौ नोंसोर सानफ्रोमबो मा होना ला नै अनजिमायाव जुदि गैयाब्ला x होना ला जों बाहर हाबनानै थायो x होना ला स' मोनथामखौ बानायबाय आरोबाव दंबावो बेफोरखौ बानायजोबगौमोन मोननैसो जोंहा भिडिअखौ दहाय बुंखाबाय आं आपल'ड होनो एसे टाइम जायो होननानै नै मोनसेखौ बानायनोसै नामा 5 नाम्बारखौ बानायनि नैबेसो बेखौ बानायनो हायो बेखौ बानायनो हागौमोन आं दा नोंथांमोना ट्राइ खालामलाय बेखौ दे हायाबा कमेन्ट बक्सआव हो जेनेबा 5 नाम्बारखौ बानायनि 5 नाम्बाराव दङ बेसेबां 2 5 9 2 नियाव रुट अभार बेसेबां दङ रुट अभार वाटसो दोङो मा खालामा जागोन ना नोंसोरो होमब्ला नैबे वाटआव जोंहा मा नालाय x होना लाबानो जाबाय थाबके 2 5 9 रुट अभार x इजिकुलनियाव 3 4 दा थाब जागोन इमप्लाइ होनियाव बा होआबाबो जाया जों ग्राफखौ नोंथाङा सोरबा हानायफोरा नोंसोर डाइरेक्ट बानायखानो हागोन थ' 5 9 इजिकल टु नियाव 3 2 4 थाखाबाय नैनि सिगां 1 दोङो बिदि सानजाना 2 5 9 मोनबाय आरो बिनियाव 1 दंखायो नालाय बिदि सानजा रुट अभार x दाना रुट अभार x खौ बिथिं लाखिदो बा नोङो नैबे थाखाबाय नङा होमबा 2 5 9 नै 2 थालांदो 2 5 9 नियाव 2 नियाव 2 थाबाय अब्ला नियावहाय नैबे जेरै दङ बिदि लाखिदो 2 5 9 2 निखौ निथिं लाना बायदि सानजा जाना दं नालाय बाहाय जाफैगोन थारमाने 3 2 4 बिथिंगाले रुट अभार बेसे थाखाय x बेखौ सेफायनांगोन थारमाने रुट अभारखौ राननानै होयोब्ला बेसे थागोन राननानै होयोब्ला 8 थांगोन 8 होबा 8 सानजा बिथिंगाले 8 होयोब्ला नियाव बेसे जागोन 8 होबा बिथिंगाले 9 सानजा 9 सानजा 7 नियाव 10 थांगोन नियाव 10 थाबाय बिथिंगाले बेसे जाखो जिहेतु 10 थाबाय राननानै जों बेसेबां मोनखो 10 खौ मोनबाय बिथिंगाले बेसेबां मोनखो x आनो थाबाय
स' नैबे रुट अभारखौ बोखायनांगोन नालाय नियावहाय नोङो स्कुवेर होना ला बेयाव होयोबा नियाव होनांगोन स्कुवेर होना ला आरो 8 बेसेबां 63 बेखौ रुट अभारखौ दानना बांसिन जागोन नैबे दाननो नङा x बा x नि बारा बेसेबां 64 नंगौ ना लाइक देबो करेक्ट 64 बिदाले थिगानो दं नियो a आनसार स' आरो बेबायदिनो सेम दङ नोंथांमोना ट्राइ खालाम बे किताबनिनो कुइसनफोर दङ आं बांसिन नायबायानो नोंथांमोनाबो नायलां पइन्टनि मोनसे अंक लानो नामा पइन्टनि मोनसे लाजायो जोङो पइन्टनि हिसाबै किताबाव एसे पइन्टनि थाखाय एसे दिगदार जागोन नामा मालाबा आन्दायो नालाय पइन्टनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे एग्जाम्पल लाना फैदों बा किताबनि मोनसे जों बानायबावगोन बे किताबनिफ्राय मोनसे बानायबावगोन स' बारा गोलाव खालामा भिडिअखौ नोंथांमोना निश्चय एसेबाबो सोलोंनो हागोन थ' 930 पइन्ट दङ पइन्ट दङ 2 पइन्ट जोंहा नैबे पइन्ट थाबा एसे माने दिगदार मोनगोन ना सानो आरो दिगदार नाङा दै जुदि मोननै दङब्ला मोनसेनि सिङाव पइन्टआ जगोन जुदि मोनथाम दङब्ला मोननै सिङाव जगोन आरो मोनब्रै दङब्ला पइन्टआ नों जुदि फिननाय दङ बे मोननै सिङाव मोननैनि सिङाव नों होबानो जाबाय दा सदों स' जों थिग आगोलनि बायदि जेरै बानायदोंमोन बेखौनो बानायफिननि स' नैबे 25 खौ जों हमना लाखाबाय 5 बाहेराव बेसेबां दङ 5 होमबा 5 थाखागोन एन्सारा 5 जाखागोनानो लास्टिंनिया नै बेयाव टेनसन गैया जोंहा बा नों लास्टआव होना लाबो जों 5 टेनसन गैया जोंहा 930 होनाय 930 बेसेबां सानजोबा 930 खाथि अनजिमा हमबाबो जागोन स' 30 दङ 30 9 लाथिख' लाथिख' माने 00 स' 30 into 30 बेसे जाखो जोंहा 900 नियाव बेसेबां फैखो 0 फैबाय नियाव बेसे फैखो 3 फैबाय 30 जाबाय जोंहा आरो बेखौ नायबाय थानो गोनांथि गैया जोंहा 5 दोनखानाय जाबाय अब्ला जों बेसेबां मोनगोन 3 30 मोनबाय नि 30 मोनबाय दा पइन्टखौ नों होगोन बहा होगोन मोननैनि सिगाङाव दङब्ला नों मोनसे सिगाङाव मोनथामनि सिगाङाव दङब्ला मोननैनि सिगाङाव नांगौमोन नोङो मोनब्रै दङब्लाबो मोनब्रैया माने माने मोननैनि सिगाङाव होबा जागोन मोनसे मोननै दंखायो दा होमबा पइन्टआ मोननै सिगाङाव दङ नालाय पइन्टआ नियाव जागोन स' बे कारेक्ट एन्सार जागोन जुदि दा होमबा नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस खालामनो थाखाय पइन्ट गोनांखौबो ज' जोंनि किताबनिफ्राय मोनसे लानि किताबनि 8 नाम्बारखौ लानि जों किताबनि 8 नाम्बार 8 नाम्बारखौ लानि नाय गासिबो 8 नाम्बार जोब स' 8 नाम्बारनि होबाय बेसेबां दङ रुट अभार 5.922 बिराद गोलाव सिन्था खालाम मोनब्रैनि सिगाङाव दोङो मोनब्रै सिगाङाव पइन्टआ बेसे जागोन मोननैनि सिगाङाव होबानो जाबाय नोङो स' 5359 नोङो नैखौ ला उनाव जों मोननै दोनखायो मोननै लाबानो जाबाय बाखिखौ साननानै दोनगोन आरो एखेनाखौ मोनसे मोननै मोनथाम मोनबाय नैबे मोननैखौ थाबाय नै 5.5 जाखागोन कारेक्ट आन्सार 5 थाखागोन स' दानि खिनाखौ मा सानजाबा मोनगोन नियाव सानजालांबाय थादों आं सानजानानै दोनखादों जे 231 होनांगोन आं बानायना दोनखादों 231 स्कुवेर जुदि जों सानना नायबानो जाबाय 2 बेसेबां 5361 मोनगोन बेसेबां मोनगोन 231 अब्ला बेसेबां मोनगोन नोङो 533 बेसेबां मोनगोन नोङो 61 नोंथ' 5 थायोबा नांला नों दानख'नोबो नांला जेबो गोनांथियानो गैखाला दा नियाव 5 थायोबा नोङो दानख'नो नांला नियाव आङो दानख'नाय खिथिलांसोदो दानख'नाबाबो जाखायो माने 5 थायोब्ला नोंहा टेनसन गैया नैबे 5 मोननायनि जाहोना जाबाय नियाव 5 नैबे उदि लास्टिं बहायदों नैबे दानख'नायनि जाहोना जाबाय नैबे मिलायनायनि नै 5 निबा नोङो टेनसन गैखाया आरो बाखिबा नों एसे नों कनफिउज जागोन नालाय नों माबे जागोन नालाय उन्दै गिदिरखौ नायनांगोन नियाव उन्दै गिदिरखौ नायनांगोन दहाय बुंखाबाय आङो स' नियावहाय एन्सारखौ मोनखाबाय नों 231 बिदिनो 5 दोनखायो नियाव 5 खाथियाव लिरबाय आङो 2315 दङब्ला नोंहा पइन्टआ खैथा जागोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै नालाय मोननै सिगाङाव बनायनांगौ जाबाय एन्सारा दोंना गैया नाय खिथाबाव 2315 ए नाम्बारानो गासिबो ए नाम्बार होदों माथो बानायनानै नाय दै खिन्थु मखस्थ' खालामनाङा प्रेक्टिस खालामबानो जाबाय मखस्थ' खालामनाङा निश्चय एन्सारा कारेक्टआनो जादों बिनियाबो निफ्राय नोंथांमोना एसेबाबो सोलोंबाय स' आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय मोनबा अंक बानायनानै उनाव होनायगोन नेक्स्ट डे होलायगोन स' गोजोन्थों